दिनै प्रमद बर' बिथांनि सायाव रायलायगोन रायजो राजाफोर। प्रमद बर'आथ' मालाय बिटिआरनि सिएमनो बाट आं बिटिसिनि सिएम होननानै बुंबाय। एनिवे प्रमद बर'खौ आं दिनै बुंनो लुबैदों। प्रमद बर'आ बुंदोंमोन ना सिगां रायजो राजाफोर गोसोआव दङ दा? प्रमद बर'आ बुंदोंमोन पावाराव फैनायनि उनाव उइथिन 4 मान्थ 4 मासनि गेजेरावनो ओरैबायदि माने दैबाना जानाय बायदि जोंनि अल बिटिसिआव हिउज डेभेलपमेन्ट जागोन होननानै बुंदोंमोन। बाट वेयर इज युआर हिउज डेभेलपमेन्ट मिस्टार प्रमद बर'? व्हाट हेपेन? व्हेन यू विल डू प्रमद बर'? नों माब्ला मावगोन? नोंथांनि कमिटमेन्टआ मा जाखो? दिनै 4 मासनि गेजेराव माखासे पार्टिनि लिडार एबा बिपिएफखौनो आं बुंसै मेनसन खालामसै। बिपिएफनि दैदेनगिरि आरो जेसेबां सापर्टार्सफोर दं नुनानै इउपिपिएलनि खामानि मावनायखौ बागदावखांगोन, शक जागोन, गिगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बोसोरसेयाबो थांबाय, बोसोरनैयाबो थांबाय, जेबो गैया। सासेबो साख्रि सोनो हायाखै। साबि थाला खुलिग्रा सासेखौनो नों सोनो हादों नामा? जोंनो नाङा, उइ डन्ट वान्ट। जोंनो जेबो साख्रिबो नाङा प्रमद बर'। नोंथाङा बुंदोंमोन जेसेबां सापर्टार्सफोर दं इउपिपिएलनि पावाराव फैनाय लोगो लोगो एभ्रि फेमिलि मेम्बारशिप साख्रि होगोन होननानै बुंदों। आरो जुदि प्रमद बर'नो मोनसे भट थुनायाव साख्रि मोनोब्लालाय जोंनो मानोथो नांगौ हाग्रामाखौ? जोंनो नाङा हाग्रामाखौ। दिनै पावाराव फैबाय, मानोथो जेबो नायाखै? हरदो माबा मोनसे खामानि मावनानै जानो। न'खर न'खर साख्रि होनांगौआथ' इजि नङा प्रमद बर'। दिस इज नट इजि। सेन्ट्रेल सरकार आसाम सरकारानो न'खर न'खर साख्रि होनो हाया। नोंथाङालाय माब्रैथो बुङामोन न'खर न'खर साख्रि होगोन? बाबरे बाब, न'खर न'खर बावसो। आयौ माबायदि डेन्जार मानसि नों प्रमद बर'। दिनै मानोथो मावनो हायाखै? बिनिखायनो बुंदों अल इज गल्डनो, गोजामानो सना आरो बेड थिंस ट्रेभेल फास्टनो। गाज्रि खोथा एबा नंखाय खोथाया एबा नङि खोथाया, फल्स खोथाया जेब्लायबो सिगां रिउमार जायोनो। दिनै मा जाखो? नोंथांनि साख्रिया बहाफोरो? न'खर न'खर साख्रि होनायनि खोथाया फोरो बहाथो फोरो? 4 मासनि गेजेरावनो गासिबो डेभेलप जाजोबगोननो, अइल डेभेलप। मा जाखो? कमिटमेन्ट होनानै मावफुंनो हायाब्ला एबा जुदि मावफुंनो हायाब्ला बेबायदि गिदिर गिदिर खोथा बुंनानै कमिटमेन्ट होनो नाङा प्रमद बर'। लाजिनांगौ, लाजिनो सोलों।